जों मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसिनि चिफ आरो सिगांबो बिथाङानो गायसनगिरि हिसाबै इन्टारिम काउन्सिलनिफ्राय चिफ जादों उनावबो चिफ जादों मानोना बिथाङा सासे बिएलटिनि मैखोम आफादगिरि हिसाबै सुक्ति खालामनायनि उनाव बे मर्यादाखौ मोनदों एबा बे एकर्डनि सिगां जाय समाव एबसुजों बिएलटिजों लोगो नांनानै आन्दलन खालामदों बे थासारियाबो मोनसे एखुथा थासारिमोन आरो बेखौ लानानै दिनै हारिनि गेजेराव जोङो सानो जे राजखान्थियारि आइडिय'लजियाव बिपिएफआबो गावनि आइडिय'लजि दं गुबुन गुबुन हान्जायाबो गावनि आइडिय'लजि दं आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि मोनसे आथिखालनि राजखान्थियारि थासारियाव एबा गुबुन रोखोमै बिजिरनानै नायनायाव जोङो माने खावलायगोन जे बिथाङा जाहाथे बेबायदि बिजिरनाङा मानोना बै समनि थासारियाव गोबां राजखान्थि हान्जा बेबायदि गैयामोन आरो बेवहाय दिनैनि बादि जोंना 6 सिडुल काउन्सिलनि बेबस्थायाव मोनसे सरकार खुंनो हानाय बेबस्था बै समफ्राव गैयामोन सोमावसारनाय सम आन्दलन सम दाबो माहारियाव गोबां जुजिनांगौ थासारि दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरै बिथाङा बर'नि माहारियारि आफाद होननानै बुंदों बेयो सैथो आरो बेयो 100% सैथो आरो बिनि थाखायनो दिनै बर'नि गोबां खैदां खैफोदनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावलांनायाव जों साग्रिद आरो राजखान्थियारि बायदिसिना दाबिनि सायावबो जों गोनां जायोबा आन्दलन खालामखायो बेखौ बिथाङाबो मिथिगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायावबो जोङो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायाव निस्सय जों आन्दलन खालामनांगोन बेजों जेबो जाथ्राब्लाबो उननि समावब्लाबो आलादा रायजो सोरजिनायाव आरोबाव ओंखारफिननांगौब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खान्थिखौबो जों आजावनांगोन दा बेनिखायनो दिनै बिथांनि सायाव जों मान सन्मानै खावलायगोन जाहाथे बेबायदि राजखान्थियारि बिथिंजों गुबुन गुबुन खेंसालियै जाहाथे हारिनि गेजेराव मोनसे भुल बुजिखौ लाबोनो नाङा बिथाङा सासे दिनैनि दिनाव सरकार दैदेनदों आरो बिथांनि सरकार दैदेननायाव माने जाहाथे गोबां जेंनानि समाधान मोनगोन होननानै जों मिजिंथियो